खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ सिंगापुरनि जाब्रबथायाव रुंसारि जाबाय। जुबिन गार्गनि थैनायनि उनाव सिंगापुराव जानाय हाबाफारिखौ केन्सेल खालामबाय। जुबिन गार्गनि थैनायनि उनाव सानथामनि थाखाय सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनो दाबि खालामदों। आसाम राइफल्सनि सानै जवाननि जिउ खहा। बिटिसि सिएमआ बे बाराव बिजेपि दोलोनिफ्राय जानांगौ। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा। हाग्रामाया दैदेनगिरि नङा, फेस्ला फावखुंगुरसो, प्रमद बर'आ बुंदों। चिरां जिल्ला कमिसनारआ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय ड्राइ डे फोसावदों। जुबिन गार्गनि थैनायाव लोब्बा दं होननानै बानजायगिरिनि बेरेखा एफआइआर थिसनबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गआ सिंगापुरनि जाब्रबथायाव रुंसारि जाबाय। जों दिनै नोंथांमोननि थाखाय माखासे गोसो बायफ्लेनाय खौरां लानानै फैदों। आसामनि अनजालु रोजाबगिरि आरो हारिमुआरि आइकन जुबिन गार्गआ 52 बोसोर बैसोआव दुखुनांथावै रुंसारि जाबाय। मोनसे जोलैनि गारां महरै मिथिजानाय गार्गआ सिंगापुराव स्कुबा डाइभिं खालामनाय समाव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला गथाखरनि समाव हां लानायाव जेंना जादोंमोन आरो लोगो लोगो बिथांखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। बिथाङा दुखुजों इन्टेन्सिभ केयार इउनिटआव रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायखौ देंखो मुलुगनि थाखाय सुफुंजोबनो हायै खहा होननानै फोरमायनाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गावनि गोथौ दुखुखौ फोरमायनानै बुङो दि बिथाङा सासे रुजुजायै आरो एंगारनो हायै रोंगौथिखौ खोमाना लाबाय। जुबिन गार्गनि मेथाइफोरा देंखोनिल' नङामोन, बिसोरो आसामनि सुबुंफोरनि थाखाय अननाय, सिनायथि आरो गोग्गानायनि मेथाइ महरै हाबा मावदोंमोन। बिथांनि गोथौ बिहोमाया इयुन जोलैफोरखौ थुलुंगा होबाय थागोन। बिथाङा गावनि बिसि गरिमा शइकिया गार्गखौ नागारनानै थाङो। जोंनि सुबुंफोरनि आत्माखौ आवग्रिनानै लानाय मोनसे गारांआ दा सिरि जाबाय। बे गोब्राब समाव जोंनि सानस्रि आरो आरज बिथांनि नखर आरो अनसायगिरिफोरजों दं। नैथि खौराङाव दङ। जुबिन गार्गनि दुखुनांथाव थैनायनि उनाव सा-सानजा फोरबोनि बानजायगिरिफोरा सिंगापुराव जानाय हाबाफारिखौ केन्सेल खालामबाय। मुंदांखा असमिया रोजाबगिरि जुबिन गार्गनि हरखाब आरो दुखुनांथाव रुंसारि जानायनि उनाव सिंगापुराव सा-सानजा फोरबोखौ केन्सेल खालामनाय जादों। सा-सानजा भारतआव रां थिसननायखौ गोसो बोनो थाखाय फालांगियारि सावराय मेलनि थाखाय सिंगापुराव थानाय फोरबो खुंग्राफोरा गार्गनि सामलायगिरिनिफ्राय दुखुनांथाव खौरां मोन्दों। 52 बोसोर बैसोनि रोजाबगिरिया हरखाब जायगानि आसाम हारिनि सोद्रोमाफोरजों याड ट्रिपआव थांदोंमोन। बे समावनो बे दुखुनांथाव जाब्रबथायाव बिथांनि जिउ गोमायो। श्यामकानु महन्तनि दैदेननायाव फोरबोनि हान्जाया थाबैनो सिंगापुर जेनेरेल हस्पिटालसिम सौहैयो आरो दासान्दि भारतनि हाइ कमिसनजों लोगोसे गासै गोनां नेमखान्थिफोरखौ थि खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं। जुबिन गार्गआ सासे मुंदांखा देंखोगिरिमोन, जाय मोन 40निबो बांसिन राव आरो रावसाफोराव देंखो दिहुननायाव गावनि सोलायथाय आरो बिहोमानि थाखाय मिथिजायो। बिथाङा 2006 मायथाइनि सावथुन गेंस्टारनिफ्राय गावनि हिट हिन्दी खननाय या आलीजों हायुंआरि थाखोआव मुंदांखा जादोंमोन। मोनसे बिबुंथिनि गेजेरजों सामलायगिरिफोरा बिथांनि रुंसारि जानायखौ मोनसे मख'जाथाव खहा होनना फोरमायदों आरो हाबाफारिखौ हरखाबनो केन्सेल खालामनायनि बाथ्रा फोसावो। बे फोरबोआ सा-सानजा भारत आरो सिंगापुरनि गेजेराव हारिमुआरि आरो रांखान्थियारि सोमोन्दोखौ बांहोनो थाखाय सोलिबाय थानाय हाबाफारिफोराव गोनांथार बिफाव लादों। थामथि खौराङाव दङ। एनएसइउआइ आसामआ जुबिन गार्गनि दुखुआव सानथामनि थाखाय सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनो दाबि खालामदों। नेशनेल स्टुडेन्ट इउनियन अफ इन्डिया (एनएसइउआइ) आ हादोरसानि सोलोंथाइ मन्थ्रिखौ गासै सोलोंथाइ फसंथानफोरनि थाखाय सानथामनि बन्द फोसावनो थाखाय खावलायदों। बे खावलायनाया जाबाय हादोरसानि मोजां मोनजाग्रा रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायाव फरायसा आरो मावफारियाफोरखौ दुखु फोरमायनो गनायथि होनाय।
सोलोंथाइ मन्थ्रिनो लिरहरनाय लाइजामाव NSUIनि हादोरसा आफादगिरि कौशिक काश्यप कलिताया गार्गनि थैनायखौ मोनसे हारिमुआरि फसंथान आरो आसामनि बिखा होननानै मख'दों। लाइजामाव मख'नाय दं दि गोबां बोसोरनिफ्रायनो गार्गनि मेथाइफोरा जोंनि गोजोन आरो दुखु, जोंनि अननाय आरो रंजानाय आरो जोंनि गुदि सोमोन्दोखौ महर होदों। NSUIनि दैदेनगिरिया फोथायो दि बन्द खालामनाया जयै दुखुनि थाखाय मोनसे गोनांथार खामानि आरो रोजाबगिरिनि बिहोमाखौ मान होनायनि मोनसे राहा। आफादा मन्थ्रिखौ लाख लाख लाइमोनफोरनि गोसोनि साननायखौ सिनायनो आरो बन्दखौ मोनसे मान बावनाय महरै फोसावनो थाखाय खावलायदों। ब्रैथि खौराङाव दङ मणिपुरनि बिष्णुपुराव आसाम राइफल्सनि सानै जवाननि जिउ खहा। मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लायाव हरखाब गाग्लोबनायाव आसाम राइफल्सनि सानै रौनियानि जिउ खहा जायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। बे गाग्लोबनाया 19 सेप्तेम्बर शुक्रबारखालि जादोंमोन, जेब्ला सिनाय मोनै हाथियार लाग्राफोरनि मोनसे हानजाया मोनसे काफिलाखौ गाग्लोबदोंमोन। बे जाथाया मोनाबिलि 5:50 रिंगासोआव नाम्बल सबल लेखायाव जायो। इम्फलनिफ्राय बिष्णुपुर फारसे थांबाय थानाय समावनो गुलि गावग्रा सुबुंफोरा आसाम राइफल्सनिफ्राय मावफारियाफोरखौ लानानै थांगासिनो थानाय गारिखौ गुलि गावदों। गुलि गावनायनि जाहोनाव सानै रौनियाया जायगायावनो जिउ गोमायो आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जायो। जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो देहा फाहामसालिसिम लांनाय जायो आरो खमैबो 7 सुबुंखौ इम्फलनि रिजनेल इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सेस (RIMS) आव लांनाय जायो। गाग्लोबनायनि उनाव ओनसोलाव रैखाथि राहाफोरखौ गोख्रों खालामनाय जादों। बिबानगिरिफोरा दासिमबो गाग्लोबग्राफोरखौ सिनायनो हायाखै आरो दासान्दि नागिरनायनि हाबाफारि सोलिगासिनो दं। मणिपुरनि रायजो बेंगिरिया बे एम्बुसखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा रौनियाफोरनि जिउ गोमानायाव गोथौ दुखु फोरमायो आरो बिथांमोननि नखरनिसिम दुखु फोरमायदों। रायजो बेंगिरिया बुङो दि बेफोरबायदि हिंसायारि खामानिखौ सहायनाय जानाय नङा आरो बिबानगिरिफोरा ओनसोलाव गोजोन आरो दिदोमथिखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों थांखि लानानै खामानि मावगोन। बाथि खौराङाव दङ बिटिसि CMआ बिजेपि दोलोनिफ्राय जानांगौ, गिबि मन्थ्रिया बुङो। बिथाङा बोसोरसेनि गेजेरावनो खुंथायखौ मोजां खालामनो समायखिरा लायो। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोथायनानै बुङो दि बिटिआरआव बिजेपिआनो गाहाय राजखान्थि गोहो जागोन। फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC) बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेलाव शर्मा बिथाङा बिजेपि दोलोखौ सायख'योब्ला खुंथायखौ बांहोगोन होनना खोथा होयो। गुबै बाथ्राया जादों गिबि मन्थ्रिया बुङो दि बिजेपि दोलो, बिपिएफ आरो इउपिपिएलफोरा बिसायख'थियाव आलादा आलादायै बाहागो लादोंब्लाबो बिथांमोनहा मोनसे हानजा महरै हेफाजाब होगासिनो दं। शर्मा बिथाङा बोसोरसेनि गेजेरावनो सरकारनि खुंथायनि आखा-फाखाखौ जौगाहोनो खोथा होयो, जाहाथे सुबुं सिबिथाइफोरखौ सुबुंफोरा गोरलैयैनो मोननो हायो। बिथाङा बेखौबो फोसावदों दि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा CMआ बिजेपि दोलोनिफ्राय जानांगौ। शर्मा बिथाङा गुबुन गुबुन आयदाफोरनि सायावबो बाथ्रा बुंदों, जेराव बर' कचारिफोरखौ नैथि थाखोनि नोगोरारि होनना गनायनाय बाथ्राखौ नेवसियो। बिसायख'थियाव गोजोन जागोन होननानै मिजिंथिदों आरो नेशनेल रेजिस्टार अफ सिटिजेन्स (NRC) आरो दि भट्सनि आयदानि सायावबो बुंथियो। मोनसे गोख्रों केम्पेइन आरो साबसिन खुंथाय होनायनि रादायजों गिबि मन्थ्रि शर्मानि दैदेननाय बिजेपि दोलोआ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ सामलायनो नाजागासिनो दं। द'थि खौराङाव दङ दैदेनगिरि नङा, फेस्ला फावखुंगुर प्रमद बर'। बिटिसिआ बिसायख'थिनिफ्राय साननैसो दंबावो। सम जेसेबां खम जागोन एसेबांनो दैदेनगिरिफोरनि बाथ्रा दान्थेलायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाया बांगोन। मैया शुक्रबाराव इउपिपिएलनि गाहाय प्रमद बर'आ फिन हाग्रामा महिलारीखौ थांखिनानै बुङो। मुं लायालासेनो प्रमद बर'आ बुङो दि सासे दैदेनगिरिया भट होआलासे गावखौनो सायख'दों। सुबुंफोरा बिसोरखौ सायख'आलाबानो गावसोरखौ सायख'यो। दैदेनगिरिया समायखिरा लानायनि खालारखौबो थि खालामदों। सोर बे गोमोथाव दैदेनगिरिया? बिटिआरनि गाहाय बिथाङा बेखौबो बुङो दि फैगौ बिटिआर बिसायख'थिनि थाखाय भट होनायनि खालारा 22 सेप्तेम्बर, नाथाय बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारीआ बिसायख'थिनि सिगां गावखौ देरहासार होनना फोसावो। सुबुंखान्थिखौ सिफायनाय जादों होनना बिथाङा बुङो। बिथाङा बेखौबो बुङो दि हाग्रामा बिथाङा सुबुंफोरनि फोथायनाय आरो लुबैनायफोरनि गुबै साप दिन्थिदों।
मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया मोनसे पाब्लिक प्लेसआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव उदाङै बुंदोंमोन दि बिथाङा 3 अक्ट'बरखालि समायखिरा लागोन आरो गिबि मन्थ्रिजों लोगोसे रायजो बेंगिरिखौबो आलासि महरै लिंहरगोन। हाग्रामा महिलारिया 26 सेप्तेम्बरनिफ्राय अमा बेदर आरो बोरमा बेदर जानायबो खुंगोन। प्रमद बर'आ बेखौबो बुङो दि हाग्रामाया बेफोरबायदि बाथ्रानि थाखायनो बर' बुमिनि फेस्ला फावगिरि जानो हादों। बेयो मिनिथावना, नाथाय सासे सुबुं थान्दै महरै आंहा गोथौथि गैया होनना बिथाङा बुङो। सुबुंफोरा बेसेबां सोलोंथाइ गोनां आरो मानगोनां बेखौ सान। स्निथि खौराङाव दङ चिरां जिल्ला कमिशनारआ फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि बिसायख'थिनि थाखाय ड्राइ डे फोसावदों। बे बिथोननि थांखिया मोनसे गोजोन आरो आब्रुथि गोनां भट होनाय हाबाफारिखौ थि खालामनायनि थांखिजों जौ आरो गुबुन फेग्रा मुवा बेसादफोरनि फान्नाय, बाहायनाय आरो राननायखौ बन्द' खालामनाय जादों। गोदान समा 48 घन्टानि थाखाय गोहोम गोग्लैगोन, जाय 20 सेप्तेम्बर 2025 खालि बेलासि 4 रिंगानिफ्राय जागायनानै 22 सेप्तेम्बर 2025 आव बेलासि 4 रिंगायाव जोबगोन। बेयाव भट होनाय समसिम आरो बै समनि गेजेराव जोबथा समफोरखौ लाफायो। बेनि अनगायैबो उननि सानफोराव जौनि सायाव होबथानायखौ बाहायनाय जागोन। 26 सेप्तेम्बर 2025 भट साननायनि सानखालि भट साननायनि हाबाफारिया जोबजासिम होबथानाया सोलिबाय थागोन। 24 सेप्तेम्बर 2025 आव फिन बिसायख'थि जायोब्ला बे सानखालिबो होबथानायखौ बाहायनाय जागोन। बेफोर थि खालामनाय गोदान सानफोराव बन्द गोनां गुदामफोर, खुस्रा गलाफोर आरो क्लाबफोरखौ लाफानानै गासैबो लाइसेन्स गोनां जायगाफोरा बन्द थानो नांगोन। आसाम एक्साइज एक्ट आरो रिप्रेजेन्टेसन अफ दि पिपल एक्टखौ मानिनानै बिथोनखौ सिफायग्रा जायखिजाया सुबुंनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन होनना जिल्ला कमिशनार बिथाङा फोसावो। बे राहाया आयेन आरो आब्रुथिखौ फोथांना लाखिनो आरो बिसायख'थिखौ मोजाङै मावफुंनायनि गेरेन्टि होनो नागिरो। 8थि खौराङाव दङ जुबिन गार्गनि थैनायाव लोब्बा दं होननानै बानजायगिरिनि बेरेखा एफआइआर थिसनबाय। असमिया रोजाबगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानायनि सोमोन्दै जोंहा मोनसे जौगाफुनाय सल' दं। मरिगाव पुलिस थानायाव मोनसे गुदि फोरमायथि रिपर्ट एफआइआर रेजिस्टार खालामनाय जादों। अजद होनाय बादिब्ला रोजाबगिरिनि थैनायनि दायनिगिरि फोरबो सामलायगिरि श्यामकानु महन्तआ। बे अजदखौ रतुल बरा मुंनि सासे उखिला होदों। बियो दाबि खालामो दि महन्तनि खामानि आरो सांग्रांथि गैयैनि थाखायनो सिंगापुराव जुबिन गार्गनि दुखुनांथाव आरो हरखाब जिउ गोमानायाव बिहोमा होदों। एफआइआरआव गुबैयै मख'नाय जादों दि महन्तनि रोजाबगिरिखौ दिन्थिफुंनो थाखाय हांख्रायहरनाया बे गिख्रंथाव जाथायनि मोनसे जाहोनमोन। बे खौरांआ सुबुं समाजखौ सोमोनांहोदों। गोबां सुबुंफोरा दा मुंदांखा देंखोगिरि रुंसारि जानायनि सायाव फिन्नाय आरो न्यायनि थाखाय खावलायगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय।